खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ गोबाव समनि उनाव गेदेमा रन्जन दैमारिखौ देहा फाहामसालियाव देहानि आनजाद नायनो थाखाय थिसननाय जादों। थांनाय सानखालि एबा मैया गेदेमा रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया समाजारि बिजोङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव देहा नायजानो थाखाय थिसननाय जादोंमोन, जेराव गेदेमा बिथांनि बिनानाव अनजालि दैमारिया रन्जन दैमारिजों लोगोसे देहा फाहामसालियाव थांनायाव सेबखांनाय माखासे सावगारिफोरखौ फोसावदों। आसा खालामो गेदेमा रन्जन दैमारिनि देहाया जेब्लायबो राफोद गोग्गो देहाजों थाबाय थानो हायो। बेराफारसेथिं गुबै बाथ्राया बेसोदि गेदेमा रन्जन दैमारिया जेलनिफ्राय माब्लानि समाव उदां अख्राङाव फैनो हागोन, माब्ला बिथांनि सिबिआइ केसआ बोखारजागोन, माब्ला बिथाङा जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो खाबु मोनगोन। बेफोर सोंथिया बयनिबो गोसोआव फैदों। आसा खालामो इसोरनि अननाय आरो बोर मोननायजों थाबैनो जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव थाबैनो जाहाथे बिथां गेदेमाया जोंनि गेजेराव फैनो हायो। बेखौनो आसा खालामनाय थाबाय जेन बिथांनि जानो गोनां बेल हियारिंआ थाबैनो जायो आरो बिथांनि केसआ बोखारजायो। थांनाय सानखालि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल पार्टिया फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थियाव मैखोमै बाहागो लानो थाखाय गिबि खोलोबनि बिजाथिनि मुंफोरखौ फोसावनाय जाबाय, जेराव क'क्राझाराव मैया इउपिपिएल दोलोआ गिबि खोलोबनि बिजाथिफोरनि मुंखौ मोनसे खौरांगिरि मेल लानानै फोसावनानै होबाय। फारियै इउपिपिएल दोलोआ 2 नं दतमा बिधानसभा बियाबाव राजु कुमार नार्जारिनि मुंखौ फोसावदों। बेबायदिनो 3 नं क'क्राझार एलएसिआव लरेन्स इस्लारि, जेराव बिथाङा थांनाय एमसिएलए बिजाथिनि थाखायबो बे एलएसिआवनो गेलेनो खाबु मोनदोंमोन। फिन आरोबाव बे बियाबावनो बिथाङा मोनफिनबाय। 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव बिजाथि महरै रायजो सभानि एमपि प्रमद बर'नि मुंखौ फोसावबाय। 45 नं बेरगाव बिधानसभा बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै नेरसोन बर'आ सायख'जाबाय। 46 नं अदालगुरि बिधानसभा बियाबाव एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर'खौ बिजाथि महरै फोसावबाय। आरो 20 नं बिजनी बिधानसभा बियाबाव कमल सिंह नार्जारिखौ इउपिपिएल दोलोआ बिजाथि महरै फोसावबाय। आरो थाबैनो नैथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुंफोरखौबो थाबैनो फोसावनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेराफारसेथिं हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्रायबो थाबैनो एमएलए बिजाथिनि मुंफोरखौ फोसावनाय जागोन होनना दोलोनि फारसेनिफ्राय फोरमायथिनायखौ मिथिनो मोनदों। साहित्य एकाडेमि बान्था 2025नि थाखाय सायख'जानाय मोनफ्रोमबो हारिनि मुंफोरखौ फोसावनाय जाबाय। बर'निफ्राय एबा बर' बिफानाव दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मानि थाखाय खन्थाइगिरि लिरगिरि सहायसुलि ब्रह्मआ सायख'जादों। बर' हारिनि थाखाय बिथाङा गोग्गानाय लाबोनो हादों। मख'जाथावदि साहित्य एकाडेमिया गुबुन गुबुन भारतारि रावफोरनि थाखाय साहित्य एकाडेमि बान्था 2025नि देरहागिरिफोरनि मुंखौ फोसावदों। बेबादिनो बर' रावनि थाखोआव सहायसुलि ब्रह्मआ गावनि सल'मा दोंनै लामा मोनसे गाथोननि थाखाय बे बान्थाखौ मोननो हादों। बेबादिनो एसामिस रावनि थाखोआव देबब्रत दासखौ बिथांनि सल'मा कारही केलार साधुनि थाखाय सायख'नाय जादों। थारैनो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थियाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारिया एमएलए मासिनि थाखाय गेलेनो खाबु मोनमारसिगोन नामा? सेउलि महिलारिया मैया क'क्राझार जिल्ला बिपिएफनि मावख'आव फैगौ बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिनि आर'जलाइ गथायबाय। सेउलि महिलारिखौ बिजाथि फसंब्ला 100 जौखोन्दो देरहानाया रोखा। बिपिएफ हाइकमान्डआ 3 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबाव बिपिएफनिफ्राय सेउलि महिलारिखौ बिजाथि होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों। लोगोसे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेउलि महिलारियाबो क'क्राझार एलएसिआव बिजाथि मोननो हास्थायदों। बिसायख'थिनि कालार फोसावनाय लोगो लोगो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोनिफ्राय बिजाथि मोननो लुबैनाय मोनफ्रोमबो बियाबाव गोख्रों साखाफारा जागासिनो थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। जाय बियाबफोराव बिजाथिफोरनि फारिलाइफोरा दासिमबो फोसावजायाखै, बेयाव गोसो गुदुं बिजाथिफोरा गाव गावनि मासि मोननांगौनि थाखाय हास्थायदों। बेबादिनो गोदानै दाफुंजानाय 3 नं क'क्राझार बियाबाव बिपिएफ दोलोनि गागि दैदेनगिरि आरो बारग' केबिनेट मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारियाबो फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव
बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। थारैनो बिथांमोननि गेजेराव सोर सासेनो बिजाथिखौ होगोन। गुबुन फारसेथिं 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबनि थाखाय सासे गोख्रों हास्थायग्रा बिजाथि हिसाबै हाग्रामा महिलारिनि बिसि सेवलि महिलारिखौनो होनांगौ होनना गोबां सुबुंफोरा दाबि खालामदों। बेबायदिनो समबारखालि एबा मैया रोजा रोजा हेफाजाबगिरिफोरजों लोगोसे बिजाथिनि टिकेट नागिरनानै गावनि आर'जलाइखौ गथायबाय सेवलि महिलारिया। बेबायदिनो बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआबो आर'जलाइखौ गथायबाय। फैगौ आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै क'क्राझार जिल्लायाव 163 BNS दारा जाबसिननाय जादों। मख'जाथावदि फैगौ 9 एप्रिल 2026 खालाराव जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ बिथा खालामनानै क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीया मोनसे खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों क'क्राझाराव 163 BNS दारा जाबसिननायखौ फोरमायथिदों। बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथोन होनाय बायदिब्ला बिसायख'थिनि समाव मोनथाय गैयै जुथुम एबा साबानिफ्राय लानानै बेनि बांसिन सुबुं अनजिमा थुबुर जानायखौ होबथानाय जादों। गनायथि गैयाजासे बिसायख'थि फोसावदिंनायाव सोलोंथायारि फसंथान, सोरखारि मावख' आरो आलासि जिरायग्रा न'फोरनि जायगा एबा फोथारफोराव जमा जानायखौ होबथानाय जादों। सुबुं एबा सम्पथिफोरखौ खहा खालामनो हानाय हाथियार, बेफ्रुग्रा, अर खोमोरग्रा मुवाफोर आरो गुबुन गुबुन हाथियारफोरखौ लांनायखौ गोख्रोङै होबथानाय जादों आरो गावारि एबा गावारि जायगाफोराव पटका बमा बेफ्रुनायफोरखौबो होबथानाय जादों। जिल्ला मेजिस्ट्रेटनि सिगांग्रो गनायथि गैयाजासे सुबुं मेल एबा हानजा सुरनायखौ होबथानाय जादों। बे बिथोनाव सुबुं माहारिनि खौसेथिखौ गाज्रि खालामनो हानाय हारियारि बिबुंथि, हादोर बेरेखा एबा हादोरनि बेरेखा स्ल'गान होनाय, बेनार, पस्टार आरो इन्जुराव लिरनायफोरखौ होबथानाय जादों। बिसायख'थिनि समाव गनायथि गैयाजासे रायजोआरि जानाय लोंनाय एबा दोलो खुंनाय, भट होगिरिफोरनो जौ, फेग्रा मुवा, नोगोद रां एबा गुबुन गुबुन माबा रोखोमनि खाबु राननायखौ गोख्रोङै होबथानाय जादों। मख'नो गोनांदि बेफोर बिथोना थाबैनो गोहोम गोग्लैनायजों लोगोसे बिसायख'थिनि समाव गासै क'क्राझार जिल्लायावनो बाहायजागोन। बेनि गेजेराव बिथोनखौ सिफायनायनि जायखिजाया जाहोननि थाखाय भारतीय न्याय संहिता 2023 नि सोमोन्दो गोनां दफाफोरनि गसर थिसननाय जागोन। बेफोर बाथ्राफोरखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीया फोरमायथिदों। बिस्वजित दैमारिया NDA नि बिजाथि जायोब्लाबो BPF-निफ्राय गनायनानै लानाय जानाय नङा बाथ्राखौ बुंदों इमानुएल मोसाहारिया। मख'नो गोनांदि फैबाय थानाय समाव आसाम बिधानसभा बिसायख'थियाव 43 नं बिधानसभानिफ्राय आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिखौ गनायनानै लानाय नङा। बिस्वजित दैमारिया थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो तामुलपुराव जेबो रोखोमनि बिहोमा आरो अबदान होबोआखै। दासो बिसायख'थिनि समाव धुमकेतु बादि फैनानै जायगा आवग्रिनो फैदों बिस्वजित दैमारिया। जों बिस्वजित दैमारिखौ 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव गनायनानै लानाय जानाय नङा होननानै गोख्रों हेंथा होनायजों लोगोसे बिबुंथि होदों मिरु कमिटि BPF-नि लोगो आफादगिरि इमानुएल मोसाहारि बिथाङा। मख'नो गोनांदि बिस्वजित दैमारिया तामुलपुराव फुटबल बादि केम्पिं खालामो। नखरसे आरो नखरनैसो सुबुंफोरनि न'आव हाबफैयो आरो थाङो। माब्लाबा टंला आरो माब्लाबा बेरगाव बियाबाव खामानि मावो। तामुलपुराव बिस्वजित दैमारिया जेबो रोखोमनि बिहोमा गैया। तामुलपुराव NDA महरै BJP-निफ्राय बिजाथि होयोब्लाबो जोंनि सायख'नाय बादियै बिजाथि होनांगौ। बिस्वजित दैमारिखौ जोंनो नाङा होननानै बुंथियो इमानुएल मोसाहारिया। 43 नं तामुलपुर बिधानसभा बियाबाव सार्भे खालामनाय बायदिब्ला बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गाज्रियै जेननानै दं। जुदि NDA हिसाबै तामुलपुराव बिस्वजित दैमारिखौ बिजाथि महरै होयोब्ला BPF खालामनायनि जेबो थासारियानो थाहैनाय नङा। तामुलपुराव BPF खालामनायनि जेबो लाब थाहैनाय नङा। जेने थेने सामसागिरि खालामनानै 4 बोसोरखौ सोलिनो हागोन। बेनि उनाव तामुलपुराव BPF खालामनायनि थासारि थाहैनाय नङा होननानै गोख्रों रावजों बुंथियो इमानुएल मोसाहारिया। मख'नाया गोनांदि तामुलपुर बिधानसभा बियाबाव जायखिजाया थासारियावनो बिस्वजित दैमारिखौ गनायनानै लानो हायाखै BPF हान्जानि मावथिफोरा। तामुलपुर बियाबाव BPF आरो BJP हान्जानि गेजेराव दाङाबाजि जानायखौ बे समाव नुनो मोन्दों। मरिगाव जिल्लायाव थांनाय हरनि 11 रिंगासो समाव मोनसे आन्दो सुलुंनिफ्राय बिथा खालामनानै नेलि पुलिसा सिग्रोमनानै गंसे ट्राकनिफ्राय मा 22 मोसौफोरखौ जब्द खालामनायाव जाफुंसार जानो हादों। लोगोसे 3 सेंग्राफोरखौबो हमनो हादों। हमजानाय सेंग्राफोरखौ जमीरुद्दीन, हैदर आली आरो आरिफुल इस्लाम होनना सिनायथि मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना नगाव जिल्लानि रुपहि ओनसोलनि। फारसेथिं हमजानाय 3 दायनिगिरिफोरखौ बिजिरसालियाव दैखांनायनि उनाव हाजो जोबथेसालिसिम दैथायहरनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला जब्द खालामनाय मोसौफोरखौ मोसौ गलियाव लाखिनो थाखाय बेबस्था खालामनाय जादों। गुबुन फारसेथिं पुलिसा जब्द खालामनाय ट्राक AS01 SC 8556 नम्बरनि गारिखौ गावसोरनि आवथायाव लानानै थाङो।
मख'नो गोनांदि गोजौ आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय माहारियारि राजा लामानि गेजेरजों जागिरद, सनापुर आरो मेघालय फारसे आयेन बेरेखायै मोसौ जगायनाया गोबाव समनिफ्रायनो सोलिबोगासिनो दं। जिल्ला पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला थांनाय दानथामाव जागिरद आरो नेली पुलिसा अपारेशन खालामनानै 120सो मोसौफोरखौ जब्द खालामनो हादों। लोगोसे 30निबो बांसिन सुबुंफोरखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरदों होनना फोरमायदों। UK07 राइडार मुङै मिथिजानाय, जायखौ अन्नानै बाबु बैया मुंजोंबो मिथिनाय जायो, मुंदांखा बाइक राइडार उत्तराखंडनि देहरादूननि थागिबि अनुराग दबाला भारतनि सासे मुंदांखा मट' ब्लगार, जायनि इउट्युब चेनेला UK07 राइडार मुंजों मिथिजायो आरो गासै 7 मिलियननिबो बांसिन साबस्क्राइबार्स गोनां। बिथांनि भिडिअफोरा गुबैयै बाइक सालायनाय, दावबायनाय आरो बेजों सोमोन्दो गोनां गोबां आयदाफोरनि सायाव जायो, जायनि नेट वर्थआ खमैबो 20 करोड़नि बारा। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि बिथांनि नखर, बिथांनि जिउआव ओरैबायदि मोनसे थासारि फैदोंमोन जेराव थांनाय माखासे सान सिगाङाव बिथाङा गासै जाथायनि बागै मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायथिदोंमोन, जेराव बिथांनि जिउआव ओरैबायदि मोनसे थासारि फैदोंमोन जायखौ अनुराग दबाला जिउआव माब्लाबाबो सानफेराखैमोन। थांनाय माखासे सान सिगाङाव बिथाङा गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला नखरनि बिमा-बिफा गासैबो बिथांनि सम्पथिफोरखौ सेनानै लादोंमोन आरो गोबां मेन्टेलि टर्चार खालामदोंमोन होननानै बिथाङा थांनाय सप्ता मोननैसो सिगाङाव बुंदोंमोन, जेराव गावनि मोजां मोननाय गार्लफ्रेन्ड एबा बिसियाबो बिथांखौ नागारलांदोंमोन आरो बेबादि थासारियाव गावखौनो गाव सहायनो हायैयाव UK07 राइडारा गिख्रंथाव जाब्रबथायजों गावनो गाव खालामनानै मोनसे जाथायजों मोगा-मोगि जादोंमोन, जेराव अनुरागआ दिल्ली मेरठ एक्सप्रेस साखाथिनि हाइवेआव गावनि समायना टयटा फर्च्यूनार गारिजों गोबां गोख्रैथिजों सालायबाय थानाय समाव गिख्रंथाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। दायो बे जाथायनिनो आरोबाव मोनसे गोदान खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला इउटिउबार अनुरागनि फारनै आथिङाबो गाज्रि हालोदाव दं, जेराव UK07 राइडारनि फारनै आथिङा गोग्लैनायनि जाहोनाव डेमेज जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि गारि सालायनाय थानाय समाव अनुरागआ इन्स्टाग्रामाव लाइभ दंमोन, जेराव थांनाय सप्ता मोननै सिगां बिथाङा लाइभ होनायनि गेजेरजों गावनि नखरनि बायदि बायदि जेंनाफोरनि सायाव बाथ्रा रायज्लायदोंमोन। फलोवार्सफोरनो बिथाङा फोरमायथिदोंमोन आरो गोबां गोख्रैथिजों गारि सालायबाय थानाय समाव बिथाङा लाइभ स्ट्रिमिंनि समाव अनुरागआ हरखाबै लामानि सेराव थानाय डिभाइडाराव गाज्रियै सौग्रावदोंमोन, जायनि जाउनाव बिथाङा गाज्रियै जोखोम जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। बर' बिथाङा BTCखौ 1500 करोड़ फैसाजों फाननानै फैदों। प्रमद बर' बिथांनो रायजोआ 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै BTCखौ दंस' खालामदों। प्रमद बर' बिथाङा साधारन रायजोजों गैया, बिथांनि समाजा BTCआव नङा, बिथाङा सासे रङियायाव थानाय सासे बेक्तिसो। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों बिक्रम दैमारी बिथाङा। प्रमद बर' बिथाङा NDB-फोरखौ 2 लाख 3 लाख फैसाजों फानदों। दिनै 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रिफोरखौ दिनै फानदों होनो हायाखै, साख्रि होयै थासारियाव खालामनानै दोनदों। बाथ्राखौ बुंदों BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारीया। आरोबाव बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंबावोदि जोङो BTCखौ रैखा खालामनो थाखाय बासायनो थाखाय राजनिति खालामदों। प्रमद बर' बिथाङा BTCखौ 1500 करोड़ फैसाजों फाननानै फैदोंमोन। दा फाननाय BTCखौ जोङो राज खालामफिननो थाखाय दिनै जों राजनितिकआव ओंखारदों। प्रमद बर' बिथांनो रायजो राजाया 5 बोसोर सम होदोंमोन, नाथाय बिथाङा दिनै BTCखौ दंस' खालामदों आरो रायजोआ बिथांखौ 5 बोसोरावनो नेवसिगारदों। जाहोना बेनोदि प्रमद बर' बिथाङा साधारन रायजोजों गैया, बिथांनि समाजा BTCआव नङा, बिथाङा सासे रङियायाव थानाय सासे बेक्तिसो। नाथाय रायजोनो नांगौ समाजजों थानाय, गावनि ओनसोलजों गोरोबनानै थानाय सासे बेक्तिखौसो जोंनो नांगौ होनना फोरमायो बिक्रम दैमारीया। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गनि रुंसारि जानाया 6 दान आबुं जाबाय। बे समाव काहिलिपारायाव थानाय बिथांनि न'आव फुंनिफ्रायनो जुबिननि बिसि गरिमा सैकिया गार्ग आरो नखरनि सोद्रोमाफ्रा जुबिनखौ गोसोखांनानै जर'खा सानाव गरिमा गार्गआ गावनो जुबिननि थांना थानाय समाव मोजां मोनग्रा जाग्रा आदारफोरखौ संदों। जुबिना मोजां मोनग्रा ना आरो जुबिन मोजां मोनग्रा आलु, फुलकफिजों लोगोसे बानायनाय नाफोरनि ओंख्रिफोरखौ संदों आरो जुबिननि मुङाव मान बावदों। फारसेथिं सनापुराव जुबिननि मांखरसालिखौ लानानै सोरखारा जेबो राहा लायैनि थाखाय जुबिनखौ मोजां मोनगिरि अनसायगिरिफ्रा दुखु मोनदों। रबिबाराव गरिमा सैकिया गार्गआ गावनो गोथै सावनाय थिलिसिम थांदोंमोन आरो गाज्रि जानाय तिरपालखौ बोखारदोंमोन आरो बिनि जायगायाव गोदान गंसे तिरपालखौ होथेदोंमोन। गावनि थांना थानाय समाव जुबिना गोबां लोगोफोर दंमोन, बिसोरनि गेजेराव गोबाङानो रांखान्थियारि बिथिङाव सोनारनायमोन एबा गोबांथार धोनि लाखपतिमोन।
दा सोंलु सिखांदों दि बे गिख्रंथाव समाव जुबिननि मांखरसालियाव बे लाखपति लोगोफोरा बहा थांखो? बिसोर मानो जुबिननि थाखाय एसेबो मदद होआखै एबा मदद गैया? जाय लोगोफोरा दिनैनि समाव सिरि जानानै दं। जुदि दिनै बिसोर जुबिननि थाखाय सनापुराव अखाजों सिलिंखार जानाय जुबिननि मांखरसालिखौ मोजां हास्थायनाय थानाय मोनब्ला मदद खालामगौमोन, जेराव लाख लाख जुबिन मोजां मोनग्राफ्रा जुबिननि थाखाय मांखरसालिखौ समायना खालामनो फैगौमोन। दिनै संसदारि बाजेट जथुमानि नैथि खोन्दोनि 6थि साननैनि थाखाय मिरु बाजेटनि जथुमाखौ दोनथ'नायनि उनाव दिनै फुंनि 11 रिंगायाव मोन्नैबो सदननि जथुमाया फिन जागायफिनदों। सोनाब एसियानि दावराव-दावसि, आमेरिका आरो भारतनि फालांगि गोरोबथा, गाहाय बिसायख'थि कमिशनार जनेश कुमारनि हेंथायै अजद होनाय आरो गुबुन गुबुन गोनां आयदाफोरनि गेजेराव आरो एलपिजिनि जेंनाखौ लानानै लकसभायाव दान्थे-बिदान्थे जानायखौ नुनो मोन्दों। शुक्रबाराव टीएमसीनि एमपिफोरा गाहाय बिसायख'थि कमिशनार जनेश कुमारखौ मावख'निफ्राय बोखारनो थाखाय मोन्नैबो सदनाव नटिस होदोंमोन। रबिबाराव लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया गासैबो एमपिफोरखौ लाइजाम लिरनानै संसदनि मान आरो आब्रुथिखौ लाखिनो थाखाय खावलायदोंमोन। बिथाङा लिरदों दि सदन आरो पार्लियामेन्टनि माखासे बाहागोफोराव माखासे सोद्रोमाफोरनि आखुआ पार्लियामेन्टारि सुबुंखान्थिनि मान आरो आब्रुथिखौ गोहोम खोख्लैदों। सदनाव बाहायनाय राव आरो नोजोर होजानाय सोद्रोमाफोरनि आखुआ बयनिबो थाखाय गोथौ साननो गोनां आयदा जादों। गुबुन फारसेथिं हारियाना, बिहार आरो उड़िसा बिधानसभानि मोन 11 मासिनि थाखाय बिसायख'थिया जाखांबाय। बेनि फिथायखौ दिनै फोसावनाय जागोन होन्नाबो मिथिनो मोन्दों। गलाघाट जिल्लानि सुरपतार उरियामघाट जयन्तीपुर रंजाली नोगोराव बर' रेबग्रा जथुमनि 42थि बोसोरारि जोनोम सान फालिनायजों लोगोसे जर'खा थुनलाइयारि फोरबो खुंफुंनाय जादों। लोगोसे गलाघाट जिल्ला UBPOनि 6थि बोसोरारि जथुम, धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 15थि बोसोरारि जथुम आरो गलाघाट जिल्ला आबोबनि 16थि बोसोरारि जथुम जथायै खुंफुंबाय थादों। जथुमाफ्रा जोबोद थुलुंगाखांनायजों खुंफुं जागासिनो दं। 15 मार्च 2026 खालि बिलिफाङाव बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारी बिथांनि आफादगिरि दैदेननायाव मावफुं सोद्रोमा, जिउनां सोद्रोमा आरो बायदि बायदि हालामारि आरो जिल्ला बर' रेबग्रा जथुमनिफ्राय नुजाथिफैनो हानाय थान्दैफोरनि जथुम खुंनाय जादों आरो बे जथुमायाव गाहाय नेहाथारिनि बोसोरारि बिफोरमायथिनि सायाव गुवारै सावरायनाय जायो आरो उननि थान्दै जथुमायाव फिन सावरायफिननानै जोबथा गनायथि होनो दोनथ'नाय जायो। थान्दै जथुमाखौ जर'खा लिरगिरि क्रिटिक्स राखाव बसुमतारी बिथाङा सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो आरो बानजाय आफादनि आफादगिरि नन्देस्वर दैमारि बिथाङा बराय बिबुंथि लाखियो। बर' रेबग्रा जथुम आरो गुबुन गौथुमफोरनि गासै हाबाफारिया जोबोद थुलुंगाखांनायजों सोलिगासिनो दं। थांनाय हराव गोबारै अखा हानाय बार बारनायनि जाउनाव माखासे दखानफ्रा एफा एनै बायग्रबनानै खहा जादोंब्लाबो जोबोद मजबुतै साजायनाय गाहाय पेन्डेल, डेलिगेट जथुमसालि, डाइनिं हलफोरा जेबो खहा जायाखै होनना मिथिनो मोन्दों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिरो, बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिरो, अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।